नाथाय नों दिनैबो जोबनानै दोननाय फानजारिनि मासे दाउ मैना उदांस्रिनि मोन्थोर हब्रा हब्रा बुरलुंबुथुरनि सेरफाङाव दिनैबो रिंखाङो नों बिमानि हगारनाय दाहानि खबा नै बिमा नोंनि उदांस्रिनि थाखायनो थांनाय 50 बोसोरसिमाव नोंनि गोबां उदांस्रि दावहारु फिसाफोरा सुजुनानै गालांबाय गोजा थैनि दाहारजों जोहोलाव आरो जोहोलावजोनि बिमुं नै बर' बिमा जों बावबाय बे नायजाबखौ नोंनिनो दावहारु फिसाफोरनि बिमुङाव अब्ला फै रायजो राजाफोर जों दान्दिसे गोसोखांफिननि बै जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ बे नायजाबनि गेजेरजों अब्ला फै नोंथांमोन नायदिनि स्ल'गान The Voice of Brahmaputra Valley
Udah,